गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ जिल्ला गहपुरखौ बिटिआर सोसनफानायनि खामानिया दिनबाव जानायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम गहपुर हालामनि बर' फिसाफ्रा गांसे उदां लाइजाम हरदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर आबुं जाबाय। बेनि उनावबो बिटिआरआव गामि सोसननाया मावफुं जायैखौ लाना रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गोबाङानो बुंनो नागिरदों प्रमद बर'आ गावनि बिटिसिनि चिफ गार्डनि थाखाय सोमावसारना बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन होनना। थारैनो प्रमद बर'आ बर' हारिखौ थगायबाय नामा? दिनैनि समाव गेदेर सोंलु सिखारदों। मडेल अंगनाबादि सेन्टारनि अन्थाइ खुन्थिया गायसननायखौ आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ बेखेवना होदों। गोबाव समनिफ्रायनो रायजोफोर आरो उन्दै उन्दैफोरा अंगनाबादि सेन्टार न' गैयैनि जाहोनाव जेंनायाव भुगिबोनांदोंमोन। दिनै बिसोरनि आसा सिमांफोरा मोगथाङाव महर मोननो थांबाय। लुफुंथायनि खामानिफोरा नांगौ बायदियैनो गोग्गोमैनो जागोन होनना बिथाङा फोरमायो। बर' बिजोंखौ लानानै एबसुआ माब्लाबाबो कमप्रमाइज खालामा, बुंदों खोरोमदाव औवारिया। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बायदियै बर' बिजोंनि गं 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय थांखिजों मिरु एबसुआ दिनै चिरां जिल्ला एबसुनि मददाव चिरां जिल्लानि नांदरबारि गुदि फरायसालिनिफ्राय जागायजेनबाय। बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया आरो बिफां गायनाय हाबाफारिखौ गायजेननानै बेखेवो मिरु एबसुनि गाहाय नेथारि कनेन्द्र बसुमतारिया। बर' बिजोङा देग्लाय फैगौ 18 मेआव 59 बोसोराव आगान होसिगोन। जोनोमनि उननिफ्रायनो बर' बिजोङा गोबां जेंना जेंसिजों सौसिबोनानै दिनैनि थासारिसिम सफैदोंब्लाबो बर' बिजोङा दिनैसिम रैखाथि गोनां थासारियाव गैया। दासिमबो गोबां गुदि फरायसालिया सासे फोरोंगिरि आरो जायगा लायै जायगा लाथिख' फोरोंगिरिजों फरायसालिया सोलिबाय थाबोदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। साम' हाथाइनि रुपहुइ पिसिडिसिआव लुफुंथायनि अन्थाइ खुन्थिया गायसननाय जायो आरो बेखौ 30 नं सानजा क'क्राझार समस्तिनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बेखेवना होफैयो। गोबाव समनिफ्रायनो बे जायगानि रायजोफ्रा दिगजिरि दैमानि दैया खुरखालांबाय थानायनि जाउनाव गोबां जेंनायाव भुगिबोदों। दायो बे ओनसोलनि रायजोफ्रा बेबायदि जेंनानिफ्राय उदां जासिगोन। लुफुंथायनि हाबाया नांगौ बायदि जागोन होनना बिथांमोना फोरमायो। जोबोद दुखुनि खौरां। सासे रोंगौथि गोनां समायना बर' सिख्लानि गोथै सोलेर। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा जिन्ज्रिबिल गामिनि सिलचर मेडिकेल कलेजाव नार्सिं फरायगासिनो थानाय करिश्मा ब्रह्मखौ थैनानै थानाय थासारियाव गोथै सह बोखांनो मोननाय जादों। जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमाव रोखा मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि सिलचर सोहोरनि थारानि रड करिश्मा ब्रह्मनि भारा थाग्रा न'निफ्राय पुलिस हान्जाया करिश्मा ब्रह्मनि जिउ गैयै देहाखौ दौलें लागायना थानाय थासारियाव बोखांनो हायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोनाखै होनना मिथिनायजों लोगोसे पस्टमर्टमनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेजाव ब्रह्मनि जिउ गैयै देहाखौ दैथायहरनाय जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। कमलेश्वर बसुमतारिया आयेन बल गेलेनायाव देरहासार जानो हादों। बुहुमाव अनसायजानाय मोनसे गेलेनाय आयेन बला लासै लासै आथिखालाव आसामावबो अनसायजादोंसै। दानैसो आगोल गुजरातआव खुंजानाय हादरारि आयेन बल चेम्पियनशिपआव देरहासार जादोंमोन आसामनि हानजाया। बेनि समान समान दा फैदों आसामाव मोजां खौरां। आसामनि 3 गेलेगिरि कमलेश्वर बसुमतारि, प्रज्ञान गगৈ आरो बिजय देखिया सायख'जादों भारत हादरनि हानजायाव। भारत हादरनि हानजायाव गेलेनो मोननानै गोजोननाय फोरमायदों गेलेगिरि 3आ। बर'नि फिसा कमलेश्वर बसुमतारि जाफुंसारनायाव गोजोननाय फोरमायदों सिमेन्ट दखरा एबसुनि आफादगिरि सन्जिब रामसिंहारिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फाइल गेवोब्ला बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया गोजा न'आव थांनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों सिदली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बरखाग्रानिफ्राय गोदान नीलाजाम गामिसिम थांनाय लामाखौ बेखेवफैदों सिदली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा। सिदली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा 63 नं सापागुरि बियाबाव फैनानै लामा खालामनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवफैदों। गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननायजों बरायदों आरो इनावबो इउपिपिएल सोरखारनि थांना थानायजों लोगोसे रायजोनि नायफिननाय जानायखौ लुबैदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।